खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म चिरांनि बेंटलाव बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएलनि जर'खा सावरायमेल बिटिसि बिसायख'थिया खुंजानो 1 बोसोर दंबावोब्लाबो नाथाय बेनि सिगांनो अदेबानि खम समनि गेजेरावनो खुंजागोन बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिया आसामनि मोनबा बियाबनि गेजेराव बिटिआरनि सिङाव थानाय 19 नं सिडली बियाबावबो खुंजागोन उफ्रा बिसायख'थि बेनिनो दिनै गोबां दोलो हान्जाफ्रा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों बे असिलायै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो 19 नं सिडली बियाबखौ दखल खालामना लाफिननांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों बेनिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बिबा भवनाव 19 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय ब्लक प्राइमारि आरो बुथ खोन्दोनि गेजेराव सावरायनाय मोनसे मेल जानानै थाङो आरो बे सावरायमेल लानाय हाबाफारियाव आलासि महरै एमपि जयन्त बसुमतारी एमएलए माधव चन्द्र सेत्री सावरायग्रा बसुमतारी आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो बेयो जोंनि दोलोनि मोनसे थिखानाय हाबाफारि जे जोंनि एकदम गाहाय लेभेलनि जेफोर मावथिफोर दङ प्राइमारि बा बिनि गाहायसिनाव आरो जा बुथ लेभेलनि जोंनि दैदेनगिरिफोर मावथिफोर दङ बेखौ लानानै फैगौ जितु जोंहा बाइ इलेक्सन उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जा साखाफारा जानांगौनि दरखार दङ बेनिखायनो जोङो प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै दिनै मिटिं खालामदों आरो बे मिटिङाव बिथांमोना बेसेबां रेडि जानानै दं आरो थांनाय बिसायख'थियाव जोङो माबायदि बहा बेसेबांखिनि भट मोननो हाखो हादिया मा खारनाव मोनाखै आरो बेनि रिमेडिया मा बे बाथ्राफोरखौ लानानै मेल सावरायनाय जादों आरो जोङो निस्सय मिजिं खालामदों दिनैनि मेलनि गेजेरजों जोंनि प्राइमारिफ्रा जोबोरैनो खामानि मावनो दिनै थियारि जादों आरो बे थियारि जानानै फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव जितु जोंनि आखायावनो दंखायोमोन बे आरो बेखौ उद्धार खालामनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब बाथ्राबो नङा नाथाय साबसिनै जों बोरै खामानि मावनो हायो बे बाथ्राखौबो सावरायनाय जादों जोङो थांनाय जि बिसायख'थि बे बिसायख'थि थारमाने बिनि सिगांनि बिसायख'थि 2021नि जोङो 33,000 भटनि डिफारेन्सआव जों देरहादोंमोन आरो बे एबारनि बिसायख'थिया एसे बारहावाया आलादामोन जितु एमपि इलेक्सन बा जोंहा एमएलए इलेक्सन बे एसे फाराग थायो आरो जितु नैबे बिसायख'थिया सरकार सिमफायनाय दानायनिबो बाथ्रा गैया जितु बियो बाइ इलेक्सनसो सरकारा जोंना थाखागोनखा बेनिखायनो रायजो राजाफोरनि साननायफ्रा बेयाव कुनु आलादा जुदा जाया बेनिखायनो जों मिजिं खालामनो हायो जे थांनाय 2021आव जिखिनि भट मोनदोंमोन बेनिख्रुइ जों एसे बांसिन भट मोननायनि जा मिजिं दङ बियो सावरायनाय अबस्थायावनो दङ निस्सय नोंथांमोना थाबैनो बिनि बागै मोनथिगोन आरो जाय बेक्तिया जोंनि गासै सिडली समष्टिखौ लानानै खामानि मावनो हागोन गासैबो हारि माहारिखौ लानानै बेबायदि बेक्तिखौनो निस्सय जग्य सासे बेक्तिखौनो जों सायख'गोन आरो बेखौ थाबैनो हयथ' नोंथांमोननि आं मिन्थिनो हागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन